आं बे फुं समाव बयबो बिटिसिनि रायजो राजाफोरनो आंनि खुलुमनाय जासिग्रोबाय। गोलाव सम गोबां परिस्थितिजों सन्मुखिन जानानै आङो जोंनि बिटिसिनि गोरों गोरा साफ्रोमबो बेक्तिजों रायज्लायनानै फाइनाल सिदान्त'आव फैबाय जे गाबोन 8 थारिख फेब्रुवारि खालि साननि 1 बाजियाव आंनिनो समस्ति चिरां दुवार समस्तिनि सिङाव थानाय थाइखाझरानि गेलेग्रा फोथाराव आङो इउपिपिएल दलाव जगदान। साफ्रोमबो मावथि रायजो राजाफोर जाय बिथांमोनहा आंजों थाफानानै इउपिपिएलनि सोद्रोमा जानानै राजनिति खालामनाय आरो हारि सिबिनाय, समाज सिबिनाय खामानियाव लोगो लाफादेरनो लुबैयो, बेबायदि इस्सुक बेक्तिफोरखौ आङो खावलायहरो, फै गाबोन साननि 1 रिंगायाव जों जयैनो दोलै नोगोरै इउपिपिएलाव जगदान खालामनि। दा रायजोफ्रा आंखौ सोंदों जे मानो बिपिएफ गारनानै इउपिपिएलाव जगदान खालामनो नागिरदों? बे खार'ना गोबां खारननि गेजेराव आं मोनसे खार'ना बेनो जे जोङो बयबो बिटिसिआव जि समावहाय मोननै राजनैतिक दल बिपिएफ आरो इउपिपिएल दाफुंनानै बिटिसिआव इलेकसन गेलेबोदों बा राजनिति खालामदों, बे समनिफ्रायनो जोंनि हारियाव, जोंनि समाजाव गोबां धरननि दाङाबाजि, नांलायनाय खमलायनाय, एना एनि जाबोनायखौ जों बयबो मिथिगौ। दा ओरैबायदि परिस्थितिया जे मोनसे गामियाव बिपिएफ इउपिपिएल लानानै हाबा हुखानिफ्राय, सावरि बादालिनिफ्राय गावजों गाव सहाय सहानुभुति होलायलायै, थांलायलायै, फैलायलायै बेबायदि परिस्थितिसिम सफैदों। दा बेफोरखौ सुस्रांनो थाखाय बिभिन्न समावहाय जोंनि दैदेनगिरिफ्रा ज' खालामनायनि, बे मोननै दलखौ ज' खालामनायनि सेस्थाबो खालामबोबाय थादोंमोन। दा ज' खालामनायनि बेलायाव आं बेखौनो अनुभब खालामदों, आङो जिहेथु हाराजे मुगुजे बिपिएफ दोलोनि दैदेनगिरिमोन, बिटिसि दाफुंनायाव आंहाबो गोबां अबदान दङ। हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायावनो जोङो राजनिति खालामबोदों आरो दासिमबो आङो थांनाय खैदिन आगोल आं जि रेजिगनेसन लेटार होबाय, बे समसिमबो आङो बिपिएफ। दाबो आङो गुबुन दोलोनि नंथ'वा दिनैनि दिनाव, खारन गाबोनसो आङो जगदान खालामगोन। बे समसिम आङो बिपिएफनि सासे दैदेनगिरि हिसाबै समग्र बिटिसिनि राजनितिखौ आङो फरजालसना खालामदों आरो बेनि गेजेराव आङो अनुभब खालामदों जे दिनै नङा गाबोन नङा, गाबोन नङा बा बबेबा मोनसे समावहाय जोङो ज' जाथारनांगोन आरो ज' जायागौ माने जोंनि हारिनि जि थामोनथा, हारि दाफुंनायनि जोंनि जि सिन्थाधारा, बियो आधुरा जागोन। जोंनि जि समस्याफोर, बे समस्याफोरखौ समाधान खालामनायनि राजनैतिक दलफ्रा बिभिन्न कार्यसुसि लानानै खामानि मावो, बिभिन्न प्लेन, पलिसि, आइडिया, बेफोरखौ बेफोरनि खोथा सेयार खालामलायो। नाथाय मोननै मोनथाम दल थानायलाय मोनसेनि मोनसे दलनि सिन्थाधाराया दस्रा आरो अबेबा मोनसे दलनि सिन्थाधाराया दस्रा जानानै जोंनि गेजेराव आरो गावस्रा गावस्रि जानानै दिनैनि जि राजनिति परिस्थिति, बेखौ जोङो सन्मुखिन जानांदों। आं दा ओंखायनो गोदान मोनसे आसा लानानै आरो समग्र बिटिसिनि रायजो राजाफोरखौ, धर्मावलम्बि जोंनि गुबुन गुबुन धोरोमनि सुबुंफोर, गुबुन गुबुन भाषानि सुबुंफोरखौबो जयै लाफानानै मोनसे गोख्रों राजनैतिक खालामनो थाखाय आरो बिटिसिआव स्ट्रं मोनसे राजनैतिक आबहावा, माने स्टेबोल पलिटिक्स लाबोनो थाखाय आङो खामानि मावनो ओंखारदों, जेन' बिटिसिनि दैदेनगिरिफ्रा, बिटिसिनि पलिटिक्सआ गुबुन जायगानिफ्राय नारसिनजानाय प्रेसाराव खामानि मावनाङा। आरो बेखौ आङो सम्भब नुदों जे आं अपेनबो बुंगोन जे बिपिएफआव। कालेक्टिभ अपिनियन जाया, बिपिएफआव कालेक्टिभ डिसिसन फैया। बेनो बयनिख्रुइबो देरसिन दुरबलथा, उइकनेस बिपिएफआव। बेराफारसेथिं इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरजों रायज्लायनानै आं बेखौ उपलब्धि खालामदों, बिसोरो बांसिन गनतान्त्रिक सिन्थाधारा, आरोबाव इनक्लुसिभ, माने बयखौबो लाफानानै साननाय मावनायाव बिसोरो बिपिएफनि माबानिफ्राय, लिडारशिपनिफ्राय साबसिन बे स्पेसखौ मोनो, आं बेखौ नुनो मोनदों। बेखायनो इउपिपिएलाव थानानै आङो आंनि जि साननाय, रायजो राजाफ्रा जायखौ लुबैदों, आंनि हतिर्थ, आंनि लोगोफोर, बिपिएफनि दैदेनगिरि बिथांमोनहा जायखौ लुबैदों, बेखौ रियेल सेन्सआव मावफुंहैनायनि हाबाफारि हिसाबैनो आंनो प्रथम इउपिपिएलाव थांग्रोनोसै होननानै आंनि गोसो सिंनिफ्राय बिबेकआव हिदान्त लानानै आं बे खामानिखौ मावसिगोन।